बेबी मानो थोंखारदियासै फैदो न'आव हाबैनि बेबी हाबथ'लायला नामा दै गिलासै लोंलांजागौमोन ना जाम्बालाय आरो दिनै न'आवबो रावबो गैखाया आइ आफायाबो फोथाराव माइ हानोसो थांदों नांथ'लायला नामा बेबी हाबथ'लायला न'आवबो रावबो गैखायाबा उनाव हाबसिगोन दे लाइन मारिनो खाबु होबाबो खाबुखौनो लानो रोङा दे बिदिब्ला बाय दे बाय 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 टाटा देंखो आंनि कलखौ मानो रिसिभ खालामाखैमोन नोङो माबाहाय आंना फना साइलेन्टआवसो दंमोन थालखौनो मोनाखैमोन आङो बहा थाङामोन नोङो आरो दासो नैबे कारजों ओंखारलांनाया सोरमोन बे बेलाय आदासोमोन आदा गोदैसो दा आदा गोदै औ बे आंनो अननानै मार्केटाव गोजां बोथोरनि गानग्रा जोमग्रासो बायनानै हैदोंमोन दा ए आंलाय आरो बेखौनो सोरबा आंनि थोरसिनि ओंखामखौ सेनानै जाग्रा सोरबा अमा बुन्दा बायदिसो मोन्दोंमोन आङो नङा मा नों थानायावलाय आंलाय मानो गुबुनजों लाइन बारायनांगौ जाखो आंलाय नोंखौसो मोजां मोनखायो दा आइयै सना लाजिबायलां दे सना दाहाय कल खालामगोन दे आङो दे बाय बाय